मातरम वंदे मातरम भारत माता की जय भारत माता की जय भारत माता की जय बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बेलायखेनो हामबाय दिनै बेलायखेनो खाकसांखा तै तंथका ताम हुमबा दिनै 14 तारिख जुन 2023 जों दिनै सोनाराम एडिसि भिलेजनि अ जालाय कामि ना जालाय कामियाव फायै जों 7 परिबार 19 बुटा तिप्रा मथा तै Cpi-M खलाय तंमानि तै गुबुन पार्टी रक खलाय तंमानो बरक याकारै दिनै बरक खाबाय खुबाय दिनै बीजेपी पार्टी व जয়েন खायका aboni bagai जों बेलायखे बरकना हामजाक मं हामबाया फरो जों दिनै पार्टी नेंगै दिनै आं साकबाय तंग दिनै बिनोद तंग तै दिनै टेबल लिडार सक तंग प्रताप सं तंगबायो स्पेशली दिनै अरने बुथ प्रेसिडेंट दिनै दावगोट तै दिनै ताफुक प्रताप बंनि उद्योगेनो अ जॉइनिंग प्रोग्राम जों खलायलै मानखा abon bagai बरकनबो हामबाय तै अ कामिनि जारा कटाल खलायै दिनै 19 बुटार दिनै पार्टी व योगदान रनाय रकनबो बेलायखेनो हामजाकना हामबाया फरो तै जोंथिनि पार्टी नेंगै बरकनो खाबाय खुबाय बरकनो गसिना हाका दिनै निसिमि बरक दिनै बीजेपी परिबारनि सदस्य हिसाबै बंनि तंसं थांसं लांमावो मानथाय सप्ताय बेबाक जागावो तै बेबाक थांतानि फायतानि रगो जों खाबाय खुबाय खलाय आगुगलाय थांलायनाय सामुं थांलायनाय तै बसकांनि सालो जत किसु सामुं रगनो जों बरक बाय खाबाय खुबाय खलायनि खलायलायनो होननानै जों दिनै बरकनि बसकांगो कग्रखा जों पार्टी बीजेपी नेंगै अ प्रोग्राम न खलायले मांखा दिनै जे नकनि सभा गरुवा सभा खलायमान जागलो जों जॉइनिंग खलायले मांखा जतनो हामबाय खुलुमबाय।